Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल बिजी क्रिएशनाव नोंथांमोनखौ बयखौबो गुरै बरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ दिनै आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनगोन मिथिला थ' जोबजासे नायलांदो मोसौ थुखैनाय दिनै मोसौ बैसागु होनो बेखायनो नोंथांमोना मोसौ थुखैनायखौ फारि फारि नायलांदो आं नोंथांमोननो दिखायलांबाय थागोन फारसेनिफ्राय थ' नायलांबाय था नोंथांमोना आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो गासैनिबो शेयार खालामना हो आरो कमेन्ट हो जेसां हागो थ' नायलांबाय थादो नोंथांमोना मोसौ माबा थांदो जोङो मोसौ थुखैनो दा नै जा ओइ बेटा जा आबा जा आबा जा मोसौ फिसाखौनो थुखैदोलायोनो माबायाव एकदमबारे दुब्लिबारियाव नै लोगोफोर दुब्लिबारियाव दिनै जोङो मोसौ थुखैदो मोसौ टेकनाखौनो थुखैदो खारमादो मोसौ जाते नै मोसौआ खारदोंमोन दासो हमफैबाय एकदमबारे थुखैजानो नागिराखै थान्दा ना फुङावनो खारबादो लागाव खारबादो दा थुखैना फैबाय भिडिअ खालामनायावनो मोसौआ बयथ' होसोदोलै आंखौ लोगोफोर मोसौदो मोजां बो लावखा बांनाखा होन दे बरिया होन बरिया बारायनो मोजां बो एकदमबारे बेलथाय जोब्बाय गोसा होन बरिया दा जोङो मोसौ थुखैखांनानै नै बिदि थुयोना मा थुनाय होनो इदिखो जाहाथे गोदान बोसोर नालाय बैसागु बिदि थुयो मोसौ थुखैखांनानै मोसौ गलियावबो थुयो गासैबो न'फ्राव इ बोसोराव माने मोजाङै मोसौ मोसाफोरा जेबो जानो हाया जे बेमार आजार फैनो हायि बायदि आरो माने ओमफ्राय अबाव थुगोन नै इयाव मोनसेखौ इयाव थुफांदो खना आरो माने न'खर थुबाय हाबा दं हाबा बैसागोनि 3 तारिखै
बेखायनो बेफोर डेक'रेसना दा नेक्स्टखौ अबाव थुगोन खोमसिथारलै एकदम माबा गैयाना लाइट होथ'वाखै खोमसिथार बेखायनो नुवाखै नोंथांमोना नुवाखै जानांगौ इयाव थुबाय मोनसे